बे खेबाव बांग्लादेशआव सोमजिदों मोनसे गिख्रंथाव जाथाय। नंगौ, मोनसे गिख्रंथाव रेल जाब्रबथायजों जायगायावनो 20 सासे सुबुंफ्रा जिउ गोमायो आरो 100निबो बारा सुबुंफोरनि गोब्राब जोखोम जायो बांग्लादेशआव। थैनाय आरो जोखोम जानाय सुबुंफोरनि अनजिमाया बांबावनो हागौ। बांग्लादेशनि राजथावनि ढाकायाव थानाय ईस्टार्न सिटी अफ बाहिराफआव बे गिख्रंथाव जाथाया सोमजियो। मिन्थिनाय बादिब्ला थांनाय मोनाबिलिनि 4 रिंगासोआव गंसे मालगारि आरो पेसेन्जार गारिनि गेजेराव मोखांजों मोखां गिख्रंथावै सौग्रावलायदों। बांग्लादेशनि 11 सिन्दुर एक्सप्रेस आरो गंसे मालगारिया गंनैबो मोनसे लाइनावनो हाबनानै बे गिख्रंथाव जाथाया सोमजियो आरो बे गिख्रंथाव जाथायजोंनो दासिमाव गासै 20 सुबुंफोरनि गोथै देहाखौ बोखांनो हायो। लोगोसेयैनो 100 सानिबो बारा सुबुंफ्रा गाज्रि जोखोम जानायखौ मोननो हायो। नाथाय थैनायनि अनजिमाया बांबावनोबो हागौ होनना बे क'क्राझार मक्रापारायाव थानाय जोंना दा साम कलेजाव एडमिसना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बेहाय 3 इयार्स कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांलाय फैलायनि थाखाय गारिबो दङ आरो जों ट्रेनिंनि थाखाय 3 इयार्स कर्सआव जोंहा गासैबो फेसिलिटि दंजोबो। प्रेक्टिकेलनि थाखाय प्रेक्टिकेलबो जोंना मोजाङै जायो आरो बे प्रेक्टिकेल समावबो जोङो हस्पिटालाव लांलाय लाबोलाय खालामो। जोंहा एक्सट्रा गारि दङ आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल फेसिलिटिबो जोंहा दङ। क्वालिफिकेसना जाहैबाय जिएनएमनि थाखाय हायार सेकेन्डारि पास जानांगौ। बिहेखि साइन्स बा साबसिन जायो, खिन्थु जों आर्ट्सनिखौबो लायो आरो एएनएमनि थाखायबो हायार सेकेन्डारि पास। एएनएम कर्सआ 2 इयार्स कर्स, जिएनएमआ 3 इयार्स कर्स।